बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना जोबोद आसा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जा बिपिएफ राजखान्थि हान्जा बिथांमोननो थामबिं मेजरिटि होदोंमोन। नाथाय बिथांमोना सरकार दानायनि उनावनो बिटिआरआव मोनसे बिशृंखल मोनसे सृष्टि जाबाय। इन्टायर बिटिआरआव मोनसे इनबेलेन्स मोनसे सिटुएसन फैदों। नोंथांमोना नुदों जे सानफ्रोमबो जुवा खि जुवा मेला खि मेला बिथांमोना होदों, जेराव इयुथफ्रा एक्सिडेन्ट जाना थैदों, सोरखौबा एक्सिडेन्ट खालामदों आरो आइजो माहारिफ्रा बांसिन भुगिनो गोनां जादों। जि एसे एनै गावसोरनि न'खरनि हासबेन्डफ्रा थाखा फैसा खामायदोंमोन, बिथांमोना बेखौ जुवायाव माखासेनो उरायना लादों। बेयो डाइरेक्टलि मोनसे न'खराव इम्पेक्ट गोग्लैदों आरो जोंनि रांखान्थि बेलायावबो इम्पेक्ट गोग्लैदों। बिपिएफ राजखान्थि दोलो मानो भट होदोंमोन? कास्टम बसुमतारी बिथांनि गारिया गिदिर जाथों होननानै, बिक्रम दैमारिया नेम प्लेट लगायनानै दादागिरि गिदिंथों होननानै बिथांमोना भट होआखैमोन। बिथांमोना लुबैदोंमोन जे इयुथफोरनि माबा मोनसे एंगेजमेन्ट जाथों। बिथांमोननि जे आनएमप्लयमेन्ट जि समस्या दङ, बेयो माबा मोनसे सलुसन ओंखारदों। नाथाय बिथांमोना साननाय बायदि मोनबो जायासै। बिथांमोननि 1.5 लाख भटआ दैयाव थांबाय। अनलि बिथांमोना कास्टम, सोरबा बिक्रम, सोरबा रिन्जयमोनखौ माहाजोन खालामनो थाखायल'सो भट होनाय बायदि जाबाय। दिनै आइजोफ्रा मा मोनखो? आरो बिपिएफनि मानसिफ्रा जायफ्रा थै-थां हारै मोजोमै नांनाय बिपिएफखौ सरकाराव लाबोदोंमोन, बिथांमोना मा मोनखो? बिथांमोना लाथिख'। दिनै बेखायनो बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय। ओइबार खनसेयाव बिपिएफखौ खुनु मते बिथांमोना भट होनायाव गैला। मानोना बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोनखौ दावदै गला खालामदों, बिश्वास खालामदों, फोथाय खेबस' खालामदों। दा बाथ्राया जाबाय, हाग्रामा महिलारिया सिगांबो उग्रमन्त्रिमोन बिथाङा, दाबो बिथाङा बेबायदिनो सरकारखौ सालायनो नागिरो। दिनैनि मोनसे सिभिलाइज ससाइटियाव 21st सेन्चुरियाव हाग्रामा महिलारिनि दादागिरिया जाया। बेखायनो रायजो बिथांमोना बुंदों जे टाइगारा हाथाया गबाय होनना। गतिके जोङो जेबो बुंथ'आ दा, रायजो राजाया मिथिबाय। दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकार गैयैनि उनाव दिनै जे रायजो राजाया हालाय हाफाय जाबाय, सोरबा खानैसो मानसिखौ दिनै माहाजोन खालामनो थाखायसो भट होनाय बायदि जादोंमोन। दा बेखौ रायजो राजाया पदे पदे उपलब्धि खालामदों, इन्सि इन्सि उपलब्धि खालामदों आरो जोंबो नायबाय थादों। रायजो राजाया दिनै जे आसा खालामनानै हाग्रामा महिला बिथांखौ पावाराव लाबोदोंमोन, बिदि उल्था जानायखौ जों नुनो मोनदों। थेंक इउ।